फैनो मोननिया बा लाइभ फैनो हायिया माने न'आव थायोब्लाथ' लाइभखौनो होनो हाखाया माने नेटवर्कनि बिराद प्रब्लेम आरो जों गामियाव दा आङो जों गामिनि खाथियाव दङ आमथेखायाव दा बेवहाय बर्थमान नेटआ एसे मोजां इन्टारनेटआ दा बर्थमान मोजां दा माबायदि जालाङो मिथिथ'वा अके देन फैदो कामन कमेन्ट्स खालामदो लेट्स टक कमन दे सोरबा लाइक होजेनबाय नै हेल' माबोरै दं माबायदि सोलिखो बर्थमान लाभ इउ ब्र खुलुमबाय अके खुलुमबाय ब्र फिलिप नार्जारि हेल' अफ्रि DMRR हेल' औ हाय गोजोन्थों बयनिसिमबो गोजोन्थों बोसोर गोदाननि गोजोननाय बावबाय हापि बैसागु आरो हापि इस्टार ससमाया खुलिलै सारनो मोदानदों नामा लाइ खाथियाव थादों आं हेल' दादा मा खबर मोजां खबर महिमा बरगयारि खबरा मोजां बहानि आदाया अके आं चिरां डिस्ट्रिक्टनि दे बिटिनिनि ओमफ्राय ब्लगार भाई हेल' आदा गोजोन मोनाबिलि येस गोजोन मोनाबिलि ब्लगार भाई SB ओमफ्राय राजुनाथ मुसाहारि हाय हेल' राजुनाथ हेल' मोदानदों नामा ससमालाय नेटवर्कआ क्लियार जादोंना जायाखै दे नेटवर्कआ माने बेयाव एसे माबा दं आं माने खाथियाव आमथेखायाव दंफैयो बेवहाय माबा जादों नालाय बैसागु प्रग्राम दङ दिनैबोनो एसे बेरायफैदों आरो ओमफ्राय बर्थमान दा लोगोनि रुमाव जिरायथ'नानै दं आरो ब्लगार भाई SB बरिया क्लियार अके दे थेंक इउ खोथाहरनायनि थाखाय हाय मोजां जादों दे दादा अके थेंक इउ मेरि हाजवारि बोथोरफ्रा माबायदि जाखो बबे जायगानि नायदों आंथ' मिथिया दा बोथोरा माबायदि जाखो बार अखा बेफोरखौ जोंनिजोंथ' बिराद गाज्रि बिराद न' बायनाय गय बायनाय बैसागुनि लोङाखै नामा आदाया लोङाखै आरो बैसागुफ्रा माबायदि सोलिखो बा फास्काया इस्टारा माबायदि सोलिखो NJSB ब्लग चेनेल हाय हेल' फिलिप नार्जारि आं थानाय अरुणाचलाव फै सानैजों भिडिअ खालामगोन अके दे सम मिलायहोनानै थांगोन दे ब्र फिलिप नार्जारि अरुणाचलाव थायोने नोङो दे सेंग्रासिन जाबाय माथो सारनो दैमालु नार्जारि वा सेंग्रासिन नुदों नामा दे हामबायसै मनु हेल' हाउ आर इउ ब्र I am from Dhemaji okay I am fine how are you Monu I am from Chirang लकेलनि सोरबा नायदों नामा आं बर्थमान आमथेखा फांसन जानाय खाथियाव दङ दे बैसागु एसे इन्जय खालामनांगौलै आदा इन्जयखौथ' खालामखानांगौ बोसोर गोदान नालाय आंनि बिसय माबाफोर मिथिनो लुबैदोंब्ला सोंनो हागोन आरो बा बबेबा भिडिअनि बिसय बा बबेयावबा कमेन्ट होदोंमोन ओमफ्राय कमेन्टखौ रिप्लाइ मोनाखै सोंनो हागोन आंलाय लकेल नङा दालाय फेमास स्टार बसुमतारी दे फैनायला फैदो मस्ट वेलकाम TM hello good evening brother how about you I am from Tura okay I am very much fine TM and what about you good evening brother yes NJSB आं नायदों आदा अके दे फांसना गिदिर जाथारदों नामा फांसना बिदिनो बांद्राय गिदिर जायाखै अफ्रि बांद्राय गिदिरद्राय नङा बिदिनो नर्माल आरो फिसाद्रायबो नङा गिदिरद्रायबो नङा नै बिदि जादों आरो बेसाफोर माखासे उसुबिदा एसे दङमोन ओमफ्राय हाखु दाखु खुंनाय जादों ओंखायनो एसे बाराद्राय गिदिरद्रायबो नङा आरो फांसना गिदिर बांद्राय गिदिर जायाखै दे कामन I want more comments ब्र नों हाबा जाबाय नामा मन्नु औ हाबा जाबाय ओमफ्राय नानि दङ सासे 6 monthsनि बारबाय
Bro neng हाबा जाबाय नामा yes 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 दे माबायदि जाखो नोंथांमोननिजोंबा माबाफोराबा नै एसकेआबो सफैबाय माथो ओमफ्राय माथो नै एसके बड' ब्लग्स दंफायो माने बेबो बे फांसनावनो बेरायफैदोंमोन ओमफ्राय भिडिअ खालामबाय ओमफ्राय आङो गारि साबि होफैदों नै आंनि गारियाव माने बुस्थु दङमोन नालाय बिसोर थांनायसैनो आंबो दसे थांथ'ले सोलायबाय माने मिनिया बर'आ नोंनि दखान गारियावनो उन्दुबाय आरो आदसा दे उन्दुथ'नोसै एसे टाइपफोर जाफैदों मिनिया बर'आ बैसागु नांदों आरोना आदसा बैसागु नांनायखाय उफाय गैया बिसिना नागिरनायखाय नैबे ब्रादारनि गारियावनो एसे ओरै मा गारबोनांगौ गैया दे Monu please tell the name Monu are you asking my daughter's name or Rahul Borgari ada Bhutan Geda Mala खुलियो बेखौ आं बुंथ'नो हानाय नंले दाख्लै खुलिनायनि खोथा एसे खोनाहांबायमोन खिन्थु अफिसियेलि एसेबां खुलियाखै नामा आं इदि खबर मोनफिनदों आरो भुटान गेटखौ ब्लगार बाय एसबि आदा फैगोन भिडिअआ मानि सायाव जागोन फैगोन भिडिअआ नै दिनैनि भिडिअआनो आङो माने न'निफ्राय फैनानै नैबे फांसन लांदां बैसागुखौहाय एसे माने बेरायनायावनो एसे ब्लग बानायनाय जादों आरो बे फैगोन नेक्स्ट भिडिअ ओमफ्राय फिलिप नार्जारि अरुणाचल प्रदेश वेस्ट कामिं कालाकटांआव फै आं आगस्ट गेजेराव फै आपेल जानो अके आं ट्राइ खालामगोन दे नों गाइड खालामब्लानो जाबाय आदा फिलिप नाजाथारगोन आं अरुणाचल ना आपेल मोनजाहैगोन दे थाङो एबो थांगोन दे थांगोन दे फिलिप नार्जारि ब्र थांगोन Monu your daughter name and wife name okay Monu my wife's name is Kunjuli Narjari and my daughter's name is Evangeline Borgari ओमफ्राय नोंनि नेक्स्ट भिडिअआ बेनोसै नोंनिबो फांसननिनो माने जेरावबो थांनो मोनाखै थारमाने आं दिनैहाय बांलादेशआवसो थांनो ओंखारदोंमोन आदसा बांलादेश ओरैहाय अरुणाचल नायबो सरि मेघालय बांलादेश आरो अके दा दिनै थांनाय जानायबा गाबोनफोर थांगोन दे साव लोगो मोनगोन आरो भिडिअआ हाजो गोजौ गाहाय एकदमबारे माने एसके बड' ब्लग्सआ माने मेघालय एरियानि बा बांलादेश बर्डारनि भिडिअ लाना फैगासिनो दङ दे नेबाय था नुगोन थेंक इउ फर शेयारिं द नेम अके मनु यस वेलकाम दे ओमफ्राय सोर मा खालामनानै दं बर्थमान दा ना भिडिअफोर नायनानै दं ना गेम गेलेदोंमोन ना मा खालामदों ना बेरायदोंमोन ना बाजाराव दं आंथ' लोगोनि रुमाव दं आमथेखायाव बैसागु बेरायनो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा साइडआव दसे थाथ'नानै बे लाइभ फैबाय नेटवर्क मोजांखाय गोबावसैमोन नालाय लाइभआव फैयाबो अके फांसना स्टार्ट जाबाय जागासिनो दं आरो फारसेजों जों माने थांथ'वाखै एसे रेस्ट लाफैथ'दों आरो खावगासिनो दं मोसानाया आर्टिस्टफोरबो दं होनदों दा फैगोन दा गासैबो आर्टिस्टफोर फैगासिनो दं ओमफ्राय सोरथाय नामफोरखौ मिथिलायलाङो बारा मिथिलायलाङालै एसे कमिटिनि मानसिजोंबो सोंलाय फिनलाय खालामनाय जायाखिसैना दहाय सोंदोंमोन अबेसे बावबाय आरो कारेन्ट थांबायलै ब्रादार्स लाइन इज गन नो मर कारेन्ट पावार माथो खालामबावनाय टर्च लाइट दं नामा अके साबसिनसो नुयो नै अके दे अफ्रि DMRR भिडिअ नायगासिनो न'आवनो अके दे मोजां मोनथाय बर' साबैसे दं आदा साबैसे दं जों दा सानै दं ओमफ्राय माखासे लोगोफोर दं बिसोर बायह्रायाव एसके बड' ब्लगजों आंजों सेयार लानानै जिरायरा ब्र लाबो सेयार लाबोनानै जिराय माबा माबि सोंनांगौ दंला मिथिनांगौ दंला माबादो सोंदो माने माबायावहाय कमेन्ट्स हरला माने समावहाय रिप्लाइ खालामस्लाबनो मोना जायो नालाय मनु आं दखानाव दं अके मनु आच्छा मनु बाय द वे फ्रम वेयर इउ आर महायनि नोङो आंथ' हमनो हायाखिसै बारा आमटेका प्रग्रामाव दं नामा ब्र आमटेका प्रग्राम खाथियाव दं आरो बर्थमान आमटेका प्रग्रामावनो बेरायफैखादों आर्टिस्टआ सोर फैगोन अफ्रि सोंदों मिथियाखिसै आर्टिस्टखौ जोंबो मोजाङै माने
सोरबायदि फैगोनथाय नामफोरखौबो गोसोआव थायाखिसै खिन्थु आंबो गोसोआव थायाखै दहाय सानै सोंदोंमोन सिंगारफोर फैगोन नामा सानैनो अबयसे आंबो गोसोआव लायाखिसै आरो बायहार्लाखिसै माने दहाय आर्टिस्टफ्रा जों मिथिनाय नङा आरोना नामा माने औ गोदानबो औ जानो हागौ बा फुरानाबो जानो हागौ फुरानाबो जानो हागौ एक्सुवेलि माने बावबाय आरो जों गोसोआव गैला मिथिनाय नङा आरोना माने मुंदांखाबो जानो हागौ ओरैनो माने निथामनि होन माबा उसारानि दिपा औ आरो बेफोरबायदि सुलेखा आब'मोन औ औ गौथुम बिग्रायमोनखौथ' अलरेडियानो मिथिखायोमोन नालाय औ बायहार्ड औ थाखायोमोन दा थारमाने सोरबा दावगाफुनाय गोदानबो जानो हागौना औ दाथ' मोजां औ मोजां आर्टिस्टफोर ओंखारगासिनो दं आरोना ओंखारगासिनो दं राइट राइट दा बे हिसाबैनो गोसोआव बावनाय बिदिनो बे फैदों गोदान खानायनि सोरबा सासे जानो हागौ फिलिप नार्जारि आंनि काउटार मा होनो क्वाटारावनो थानो हागोन जानाय लोंनाय खरसा फ्रि जागोन आंनि एसे उनाव भिडिअखौ नायहै आपेल बागान जायगाफोरखौ नायनो हागोन अके जागोन ब्र' जागोन फिलिप नार्जारि ब्लग जागोन ब्रादार आपेलाखौ जाहैथारगोन ओमफ्राय नैबे फिलिप नार्जारि ब्लगनाबो इउटुब चेनेल दं नोंथांमोना जाय नायगासिनो दं चेक खालामहै फिलिप नार्जारि ब्लग जा चक्लेट नुलायबायलै नै लोगोफोर जा चक्लेट थानो हाया बिदि नुबाथाय नुबायथाय जादो दे जादो होनायसै आपेल माबा माबि नुनायखाय लुबैना चक्लेटखौ जानांगसै उफाय गैया अके मनुआ गगामुख धेमाजिनि अके दे धेमाजिजोंबो बेरायनो थांनांगौलै सलिडखा धेमाजिया औ नों थांफेरबाय औ ए थांबाय गहपुर धेमाजि ओरै थांबाय आङो दे मालाबा थांनांगोन एक्सुवेलि मालायफोरनि गामियाव बारा बेरायनाय जायाखै आरो हाबला हाबलि खालामनाय जायाखै थांबाय थांनाया बिसिना सारियालि हरै औ सिमोन साफरि आदसा नों मिथिजोबखायो माथो ओरैहाय हारमुथि होनो बान्दर दहा होनो र' एन जे एस बि ब्लग चेनेल आं न'आवनो जिरायनानै दं आदा अके फंबाय दे मोजां आदा चेनेलखौ बोरै ग्र' खालामगोन एसे बुजाय हरदो आरो इउटिउबा जोंनि भिडिअखौ माब्ला इमप्रेसन हरो आंबो चेनेल दं ब्लगार भाई एसबि अके ब्लगार भाई एसबि र' माने ओरैबायदि हो इउटिउबाबो बयहाबो सम दंब्लाबो जायो लाखनि सायावबो जायो हानायखिनि भिडिअखौहाय आनकमन भिडिअ बानाय जाय भिडिअफोरखौ नों माने नों एबा आं नुफेरनिखौसो नायनो लुबैयो नालाय माने नुखाबाय थानाय स्टाइलखौ जों एसे नायनो एसे बारा इन्ट्रेस्ट गोग्लैया जायो माने हानायखिनि नोंनि रोंगौथिखौ लानानै मोनसे मा होनो इउनिकनेस आनकमन माने गुबुनजों गोरोबि नै बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला निस्सय इमप्रेसनावबो थांगोन ओमफ्राय भिडिअआबो भाइरेल जागोन थामिन ग्र'बो जागोन आरो बे ओमफ्राय भिडिअ बानायोब्ला सब समाय उइथ एनार्जि माने गोख्रोङै भिडिअखौ बानाय ओमफ्राय क्वालिटि इज भेरि इम्पर्टेन्ट माने दिनैनि दिनाव नोङो इउटिउब भिडिअ बानायोब्ला क्वालिटिखौ मानसिफ्रा बिराद होसोसै आरो ना ओइचडि आल्ट्रा ओइचडि बेफोरबायदिनि जुग जाबाय नालाय हानायखिनि माने क्वालिटिखौ मेनटेन खालामथार आरो बे मोनसे आंनिफ्राय साजेसना बे आरो माबा माबि दंबावो माने आं जेखौहाय इम्पर्टेन्टसिन मोनो चेनेल ग्र' खालामनायाव बे खोथाखौ आं बुंबाय आरो अके देन अफ्रि दैमारि आदा मा मावो आरो न'खराव सोर अफ्रि आङो मावनाया मोनसे एनजिअ मावनानै दंमोन ओमफ्राय आं रिजिगनेसन होबाय रिजाइन खालामबाय नागारबाय आं खामानिखौ ओमफ्राय बर्थमान दस्रा खामानि हमथ'नाय जायाखै फिलिप नार्जारि थेंक्स ब्र' खुलुमबाय आंनि चेनेलखौ फोरमायनानै होनायनि थाखाय लाभ इउ ब्र' अके लाभ इउ टु फिलिप नार्जारि सोमजाय नार्जारि ओइ सार प्रलंनि डायलगखौ बावाखै दा प्रलंनि डायलगखौथ' बावाखै सार सारा मय दं आमथिखाव गैले गामियाव दंदां जायखिया बावाखै सार आं बुंथ'ले मय दं सार जों आमथिखा खाथियाव दङ दे दा माने प्रग्राम दं नालाय बेयाव बेरायफैदों बैसागु प्रग्राम आं फार्स्ट टाइम दिनै बेरायदों बे बोसोराव माने बेरायनाय ओंखारनाय जाथ'वाखैमोन नालाय आं बेरायफैबाय देरहा हेल' आदा हेल' फंबाय हाय if there is anybody who do not understand Bodo or our language, you may comment in English. I'll definitely reply in English. Do not worry, because in my previous video, many people have supported and many people have commented on my video. So I could not reply because so many comments. No, that is why. So if you have some questions or some more comments to me, then I'm ready to answer to you now. Oke, Derha, मा खबर आदा? बर्थमानथ' मोजाङानो देरहा। नोंनिलाय माब्रै खबरा? महायनि रा देरहायालाय?
खोनानाय मोनो देरहा होनला आदा सनो दाबलिंआ नोंनो ससमा गोदान हरनो नागिरदोंमोनलै मोनाखै नामानो ससमा गोदान हरनो नागिरदोंमोननो आङो मोनाखै नामा होनदों मोनाखै नाइजेरियायावसो लायनांगौ आदा सनो दाबलिंआनो नोंलै फेमास नोंखौ नुनाया आसा ओमफ्राय हरनो नागिरदों मा ना थगायहरदों नोंलाय जानोलै आं एसे गोसोआव गैला आरोना आच्छा हागौ जानो हागौ बि बसुमतारी गुड इभिनिं सार माथो दावरावथार एसे दावराव खोनादों नामा खाथियावहाय फांसन बैसागु फांसन देरहा आं बाक्सानि आदा अके दे बाक्सायावबो चिरांनि थांनांगौ इन्टारेस्टिं बाक्सायाव बेरायनोबो बाक्सायाव आं थांखांबाय थांनाय बोसोराव सवाखि हाजोआव थांदोंना जोङो बे बाक्सायावहाय सकियावहाय एसे बेरायलाबायनानै फैदों बाक्सायाव नाया नै ओरै दं सयथिबो बे भुटान खाथियावसो जागोन अयथासारखा दैयावहाय गोसोआ साला जानोसो लुबैलायखादोंमोन आं बाक्सानि आदा बाक्सायाव आङो थांबाय मुसालपुर थाङाखै दुमनि थांबाय ओमफ्राय ओरै दारागाव थांबाय ओमफ्राय दैजिमायाव थांबाय फिलिप नार्जारि ब्लग आंनि गुड फ्राइडे फास्का परबनि भिडिअखौ भिजिट खालाम अके दे जागोन आं नायगोन जुमाय लोङो ना लोङा आदाया अके अफ्रिया सोंदों जुमाय लोङो ना लोङा आदाया आं सिगां लोङोमोन ओमफ्राय दा गोबावसै आरो लोङिया लोंथ'यिया सिसपायर लाथ'दों होनजाबाय अके come on some more questions दुमनिनि आदा आं अके देरहा दुमनियावथ' आं थांखांबाय दुमनियाव आङो फार्स्ट टाइम थांदों मोनसे जुबिलि प्रग्राम दङमोन बेवहाय आङो आदा आलफ्रेडखौ लोगो मोनलायदोंमोन ना डक्टर आलफ्रेड बसुमतारीखौ बेजों आं भिडिअ बानायलायदोंमोन मोगथां इस्लारि सनो नैरा मोगथां माबा नुदों नोंखौ नै सनोबा आं नोंनो वाटारमेलन बिगुरनि बानायनानै हरगोनलै गाबोन ससमा हरगोननो आं माने बे मोथाखौहाय बुंनोसो सानखादोंमोनलै वाटारमेलना मोना बस्थासे गोबाबाय सानना लादों सोरबा खावलाबसो गोलैयो थाजेनबाय वाटारमेलना जाथ' स्टार्टास होदों नोंथाङा दहाय जागोन थाइसे हरनांगोन एसबि बड'ब्लग मा खबर आदा मोजां ना मोजां एसबि ओमफ्राय नोंनिलाय माबोरै खबरा येस वाटारमेलन कारेन्टआ थांहां फैहां जादों जायगाथ' बिराद बारहुंखा अखानि थाखाय कारेन्टफोर गैयामोन ना जोंनिजोंथ' फैबाय मैयानिफ्राय ओमफ्राय सोरनिथिंबा दासिम गैयाबा जानो हागौ बिराद खस्थ' ना ओमफ्राय मोगथाङावहाय आं फंसे खोथा सोंनायसैलै एसे मिनिया बर'नि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैला एसे खालामनो हागोनलै बिस्रा दुखु दं बिथांहाबो आच्छा अबसे ओरैबायदि दुखु मोनदों आंबो एसे भिडिअखौ ससे क्लिप होना होनोसै नामा गावनो अर्डार होखादों नालाय आच्छा रन्जिता मुसाहारि सनक मोदान बायले बुस्थुआ इदिसो बैसागु नांदों बिथाङा बैसागु नांदों एसे गावसिना हरदो माथो मोदानखो बोरैबा जाबायलै साइसा माबोरै बिदि जाखो आसरिसो मोनाखिसै गुफुरसो नुयो जेखिया जा नुगोन आं ससे होगोन आरो माने दिखारनांदों बिथाङा माने गावसिना हरदो माने आं मोनसे इम्पर्टेन्ट खोथाखौ बुंनायसै माने जोंनि ओरैहाय जोंनि एरियायाव सासे मिनिया बर' ब्लग्स नङा मिनिया बर'सोखा मिनिया बर' होननाय इउटुब चेनेल दङ बे बिथाङा बिराद टेनसन जादोंनो भिउस थाङिखाय दा नोंथांमोना हेफाजाब हो बे मिनिया बर'खौ दानो खालामहैनो हागोन मिनिया बर'खौहाय
माने बिथाङा बिराद टेनसनाव दहाय आंखौ बुंदों आंनिखौबो एसे बुंनानै होदोलै फंबाय होननानै आंनि भिउसफ्रानो थाङा चेनेलानो होनना बुंदों मिनिया बर' ब्लग्स बेखौहाय नायहैदो नोंथांमोना मोनसे मनिटाइज खालामबाय आरो मनिटाइज जाबाय चेनेलालाय माने 2000नि बारा दङ साबस्क्राइबाराबो औ दङ मनिटाइज खालामखाबाय औ दा बे गुगल फिनाबो सफैयाखै आरोना फिलिप नार्जारि ब्लग दसे ओंखारथ'नोसै फ्रेन्ड अके थाथ'दो अके दे ओंखारदो माब्रै दं आदा आमिर शाह नार्जारि मोजाङैनो दं नोंलाय माबोरै दं मानकिन अफिसियेल हेल' अके हाय मानकिन अफिसियेल डु इउ हेभ इउटुब चेनेल दे बैसागुफ्राबा माबोरै सोलिखो सोरनि जायगायाव माबोरै जाखो थांनाय बोसोरावथ' बिदिनो लकडाउन थकडाउननि थाखाय मोजां जायाखैना देग्लाय आं भिडिअफ्रावथ' एसे नुदों मोजाङानो जादों फ्राय जायगायावनो मानला देग्लायबो एसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो अखाया बारा जादों आरो ओरै आबादारिफ्राबो खेथि कृषक मावग्राफ्राबो फाथो बायदिसिना मावनायनि बोथोर जाबायमोन ओमफ्राय खेथि खालामनो मोनाखिसै बिस्राबो Mankin official, I am from Chirang district, and my original village is Bithini. Okay, it's called Bithini, Betini. Sir dong ada जों सानैयानो दं बर्थमान ओमफ्राय माखासेया बाहेरावसो दं गोजानाव मोगथां इस्लारि जोंना दिनै पार्टि दंलै सन'बा वाटारमेलन बागानाव बा ओइ दा थांगोन ओंखारगोन बाबु खिथानासो लादों मोजाङै जादों खिथाहरनायाबो ओरैनो थांगोन आं Mankin official India country. Okay, Mankin official, are you not from India or I don't know? I am from India. You are asking country India. Yes, I am from India, from the state called Assam. And from the state of Assam, we have autonomous districts area that is called BTR. From that I am from that place. SB Bodo blog. Ma oंख्रि ओंखामथ' जाथ'नाय जायाखै दा मा जायो बुंथ'नो हालिया जोंनिथिं बरिया जादों आदा बैसागुआ अके दे मोजां बिदिनो जानांगौ बे माबायाबो जिफोर खादों मैयाहाय इन्ट्रेस्ट बे सार गयारिया लाइभआव दंमोन आरोना आच्छा मोखोना गुरि ना मा होनो जिफोर बैसागु फांसन Mankin official, okay, thanks. Okay, Mankin official, where are you from? I would like to know, please. And bro, Kulumbai, ready? Kulumbai nentang and bro. Okay, Kulumbai and bro, Kulumbai de. Mankin official, I am from Meghalaya. Okay, yes. I thought you are not from, since you are asking me country India, that is why I thought you are not from India. So anyway, you are from Meghalaya. Nice place. I like Meghalaya. Bithang I will Boro. go to Meghalaya tomorrow. Tomorrow, yes. This brother is going to visit Meghalaya tomorrow to the Tura side, I think. Yeah. Tura side jengda. Yes, Tura side is going. I mean Garo Hill side. Bithang Boro adaya, okay, adaya bobe kamini. Anga Bithini ni de, Chirang district Bithini ni. Mankin official, country same. Okay, yes, we are from same country. And we are from neighboring, no, so to say, we are from Northeast. We are from Northeast, yes. Montai Boro, बैसागु जायाखै नामा दा बैसागुखौ जाथ'नाय जायाखै दिनै बेरायनो फैदों आरो एसे बिदिनो मा मुवा आदामोना मा मावो आदामोना ओके मावनाया नैबेयो बिजनेसमेन बेबो दा बर्थमान एक्सपर्ट अन्थाइ बोल्डार साप्लाइआव दङ ओमफ्राय आङो जेबो बिजनेस गैथ'आ आं मोनसे जब मावोमोन एनजिअ आव ओमफ्राय बेखौ आं रिसेन्टलि बावैसो आङो रिजिगनेसन होबाय माने नागारथ'बाय दा गोदान खामानि हमथ'वाखै स्पीक इन गार' Mankin official, sorry bro, I do not know Garo. I can understand, I think if I hear your language little bit, but I can't speak, sorry bro, don't mind. I'll try to learn if I get an opportunity to learn Garo. Ronzita Musahari SK Bodo Blogs, Dabu Priya Matu, Kalamdeng. SK Bodo Vlogs name Bazaya Misisa comment khalai hodeng ne Ronzita Musahari SK Bodo Vlogs Dabu Priya Matu Kalamdeng दङ साजेनबो दंफायो बाजै साजेनबो दंफायो थांगोन आंबो थांनो थिनबायमोन थांदो थांनाय लाना ओमफ्राय नै दसे
थाबावनायनो दानिसो थाबावनाय औ मानकिन official okay okay yes Mankin where are you from Garo Hill side or Shillong side or what we call Jaintia Hills or Khasi Hills I do not know exactly माबा दे ओरैहाय मिउजिकआबो बैसागु फांसनाथ' सोलिजेनबाय नालाय ओमफ्राय आवाजआ सफैदों एसे माने एसे मावफ्रांदों आरो खर'आबो गुस मोननो गोदो मोसाग्रामोन नालाय आदामोनना हिनजावफोरा बहानि खिन्थाना होदो हिनजावफोरखौसो मिथिनो लुबैयो माबा आंनि हिनजावा खाथिनिनो दे माने बुंनो थाङोब्ला 4 किल'मिटारसोल' गोजाननि आरो इनिबोथ' खाथिनिखा खाथिनि मालि बिथांमोन दा ओरै रानि गोथा बे लाइमुथि आं थांबाय आरो आंनि मालि बिथानि बेनिबो मालि बिथानिमोन हिनजावा मोजां हिनजावा खारलांबाय बिराद उसुबिदा कमेन्ट खालामलायहरदों गोमाजानो गियो एसे गोदानफोरजों सौग्राव जानो गियो आरोना नोंथांमोनाबो सोर हिनजाव गैयि नायगासिनो दंना बेबायदिनो जोंबायदि अनसुलि हिनजाव मोन्थों आरो नोंसोरबो ना माथो निस्सय देंखो इस्लारि मा ओंखाम जाथ'नाय जायाखै देंखो माने आं थेखा फांसन बेरायफैदोंमोन नालाय ओमफ्राय लोगोनि रुमाव दसे दङ रेस्ट लादों ओंखामखौ दा न'आव जाहैनोसै मिथिथ'वा मा ओंखाम मा ओंखाम लायनो मा ओंख्रै जायो ओंखामाबो अनेक नाम दंना थाखायो माइसा दं माइब्रा रनजित राफेल नेटवर्कआ मोजां जादोंना जायाखैथाय माने माबाया दावखोआखै नै कमेन्ट्सआ बारा दे बायसान्स कमेन्ट्सखौ फरायनो बावलांदोंब्ला गाज्रि दामोन दे कमेन्ट हरफिन गाज्रि मोनलाबो दुखुआखौ दामोन आरो दुखु मोनला एसे साफा जायोना SB बड' ब्लग आदा ना हिनजावा अनो ना अनो हिनजावा अनो हापि रंजालि बैसागु नोंथांमोन हापि रंजालि बैसागु एन्ड ब्र नोंथांनिसिमबो दे जुदि माबाफोर सोंनांगौ कुइसनफोर दंबावोब्ला आं कमेन्ट्सखौ नेबावबाय दसे गोरोंबा नामा रायलाय माने बारा एफार माबाफोर गैथ'लेब्ला आं दोनथ'नो सानबाय नोंथांमोन आधा घन्टा जानायसै नै अफ्रि दैमारि फंबाय येस आदा माबोरै दं बहाय दं खुलुमबाय बैसागुनि आरो पासकानि आदा अफ्रि औ मारै दंब्रा आंनि चेनेलखौबो नाय आदा दासो गोदान प्लिज SB बड' ब्लग गोदान चेनेलनो फंबायनि चेनेलखौ नाय SB बड' ब्लग कमेन्टआव हरदों नै नोंथांमोनाबो नायहै नायगोन सिन्था गैया जों गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ औ मोनथाय बर' खबरफ्रा बोरै दं आदामोन खबराथ' मोजाङानो नोंनियालाय माबोरै मोजां एक्चुअली गाज्रि नङा थैयाखै इसोरनि अननायाव गोथाङै दं मोजाङै दं फंबायमोन होनदों नै आदा अफ्रिया दे मोजाङै थालै आदा मोजाङै था आदा अफ्रिया आं नोंजों लोगो लानो मोनाखै नेक्स्टआव ट्राइ खालामगोन आङो ओरैबायदि नोंजों लोगो लानो गोसो जानानै दं आङो खारन माखासे खामानिनि बेलायावहाय आं आदाजोंहाय लोगो लानो टाइम होनो हायाखै आरो गाज्रि मोनलाबो दुखुखौ दामोनथा खेबसे लिंहरनायाव आं थांनो मोनहैयाखैद्रा आदा गाज्रि दामोन अके बैसागु लागिसेना नाय बैसागु मोनदोंना मोनाखै नों नङाबोला रायजो जाया लेखादों बेयावहाय खुगा मेथाइया बिराद ससे खनबा बमब्लं गैयालै बमब्लं जों गोदो गोरलै बाथानि बे माबाखौ बमब्लं खालामना दामोमोन ओमफ्राय थुम्बुल देन्थानि ओरै हाफ्लंनानैहाय ओरैहाय प्लास्टिक खानानैहाय दामोमोन आरो ओरैबायदि सलिड गोमखायो गोसोखांलायलाङो आङो गोदोनिखौसो मोनथाय बर' खबरफ्रा माबोरै दं आदामोनाव खबराथ' मोजाङानो मोनथाय ओमफ्राय अके ब्र साजन बरगयारि अके आदा अफ्रिया र' थसेनि दे सिन्था गैया मोजांखौ थसालाय र' अके आंनियाबो गोदान फै एनिथिं अडि बिखौ नायलाय फंबायमोन अके आदा मा गोदान चेनेल जाखो ना फुरानाखौ नाम सोलायदों एनिथिं अडि बे चेनेलखौ फै एनिथिं अडि नैबे गोदान चेनेलनो आदा अफ्रिनि चेक खालामहै गोदान चेनेल ना नामखौ सोलायदों मिथिलाया जायखिया बेखौ चेक खालामब्ला बुजिगोन आरो रनजिता मुसाहारि फालथुसो
जाबाय एसके बड' ब्लग्स मुसाहारियानो बे मेथाइ खननायानो रागा जोंलाय बारै खिनिगे फाल्थु जाबाय होनना रायहरदों नैबे रनजिता मुसाहारियानो बाजै दे माने नैबे एसके बड' ब्लग्सनि जिङाना मिसेस बिमा दा रागा जोंला ब्रादार सोमदोंनावसो बबाव थाङा सानबासो थायगोन आङो मा जालांगा मोनदो दिनै नङा मादानला औ एसबि बड' ब्लग मा बुंदों बाजैजों थाना लाइभ फैदे आदा मालाबा जागोन आं बै समावनो सानदोंमोन खिन्थु जोंनि न'आवहाय नेटवर्कआ ओरैबायदि गाज्रिखा कि जाखाया आपल'ड खालामोब्लाबो टावार गुदियावसो हर गेजेरब्लाबो सम सम थांनानै आपल'ड खालामहैनो गोनां जायो आरो बिराद खस्थ' आंथ' खाथियावहाय टावार थानाय हिसाबै बिराद स्पिड खारनो नामा सोंदोंमोन आं नोंसिनावहाय टावाराथ' बारा गोजान जाया जोंनिया जिअ'बो एयारटेलबो खाथियावनो अब्लाबो नेटवर्कनि प्रब्लेम माने फ्रिकुवेन्सि एरियाया बारा मोजां नङा आरो ओमफ्राय कास्टमारफ्राबो बिराद गोबांसैना एफा गिदिर एरिया ओमफ्राय टावारा मोनसेल' ना जिअ'नि मोनसे एयारटेलनि मोनसेल' बेनो जानो हागौ प्रब्लेमा अके फोजोबदिनि जुदि एसेनोसै बायदिब्ला टाइमा बेसेबां जाखोथाय 7था जाहां जाबाय आरो नै गसाइगाव फैफेरबाय नामा फैयाखै आदा नोंसोर गसाइगावआव थांबाय नोगोद इन्टारेस्ट बेरायनो सैथिगौ गसाइगावथ' थांबाय आङो गसाइगाव टाउन थांबाय ओमफ्राय गसाइगावखौथ' ओरै बेंगल थांलाबो मोनलांखायो लामायावनो गामिया बिराद मोजांलै आं दाख्लै खेबनै थांना फैखांबाय रायमना थांदों आं ओमफ्राय जानालि थांदों खासियाबारि बेबायदिनो दुम्बा जाहार ओमफ्राय ओरैहाय मा होनोमोनलाय ओइ बावलायबाय आं बेखौनो एकदम गिदिंलाबायनानै फैदों आरो आं बहुद जायगा गिदिंना फैदों ओमफ्राय लोगोफोरनो लिंहरदों नेक्स्ट टाइमाव ट्राइ खालामगोन आङो रायमनायावबो हाबबोनो मोनाखिसै थांगोन जों मालाबा बेरायनोहाय जाम्बुगुरियावबो थांदों आङो जाम्बुगुरियाव मोजांथार बेरायनो देंखो इस्लारि आमटेका हारिमु कालचारा स्टार्ट जाजेनबाय नामा आफा जाथ'वाखै आफा जाबायदां जाबाय जाथ'वाखैलायनो हारिमुवा स्टार्ट जाबायना जायाखै दहायथ' जों नायनाय समाव लांदां बैसागु जागासिनो दंमोन ओमफ्राय दा हारिमुवाबो जागायबाय बायदि मोनदां खोबथे खुबथु गैया लांदांखौमोन लांदां बैसागुआ लांदां जाखांबाय अपेन जों नायाखै आरो जादोंब्लाबो एसे नै ब्रादारनि लोगोनि न'आवसो ओरैनो लाइभआव फैदों जों एसे बानाय मोन्दों नायनोनो बैसागु एसे साइडआव दा दं दसे नायफिनगोन अके 22 जन नायगासिनो दं नै ओमफ्राय दहाय सोर सोर नायलांबाय नोंथांमोनखौबो हामबाय होबाय लाइभआव आंजों सावरायफैनायनि थाखाय लाइभखौ नायनायनि थाखाय आरो दसे उनावनो आङो लाइभखौ दोनथ'नो सानबाय साबकाटा बाजार बेरायफै मालाबा अके दे थांनो नाजागोन गसाइगाव एरिनिदां साबकाटाया मालाबा थांनो नाजागोन दे साबकाटा ओरैजों बाजार आसुफ्राखौ फोआ ओरै गसाइगावजों थिगना आसु मैगं आसुमाइ दाबो फैयोना ओमफ्राय आसुमाइया गोदो जोंनिजोंबो फैयोमोन खिन्थु दा फोले आरो फ्राय 22 जनाथ' नांथाबना नायगासिनो दं नै नोंथांमोना आके हामबायसै नायनायनि थाखाय अनलि मिनिटसो थाबावनाय ना दोननोसै 33 थांबाय नै 35 मिनिट्सआव फोजोबदिनि नामा ना 2 मिनिट जोंबो थाबावनोसै ओरैहाय ब्रादार कलेनखौ लोगो मोनलाङोला दसे खनसे लानासै माने मेलेरियानि गायद बै मोनसे समावहाय सिलिंखार जालांनो हमबाय ओरैबायदि फेमास सिंगारा दा गाखोनो जौस्राङाव आदा कलेन लकेलिटि बे मोनसे मेथाइ सिलिंखार खालामनो हमबाय मेलेरिया नोंनिलै बे समाव अयथासार मेलेरिया जायोमोन पिएफ जायो पिबि जायो गोबां मानसिया मेलेरियाजों थैदोंमोन आरोना बे समावनो ब्रादार कलेना बे मेथाइखौ कलेन नार्जारि गावनो दानदों गावनो सुजुदों गावनो सुर होदों गावनो टिउन होदों आरोना गावनो खनदों बे दा गाखोनो थांगासिनो दं नामा जौस्राङाव गाखोनो थांगासिनो दं बे दा औ दा गाखोनाय मेथाइया मानो खननांगौ नोंलाय फालतु मेथाइ खननायनि फालतु नुबाय बे ब्रकेल लाबाय सिगां एसे रोदाव हामा थाखाखौ ब्रकेल लादों मिउजिक लादों फारसेनिफ्राय लादों डान्स लादों नोंदाया एसेलाबो बारा नांखायो माथो आदसा थालांखायो नोंखौबोथ' अनगासिनो दंखायो माथो आं बाग्रा सिथंला बाना लाबावगोन आं बायनांगौ लाबोसै नोङो सिमा गिदिरनो एफाग्रा गावनि फिसायखौ आं अनखायो अबेसे अननाया बायो गाबोन बाजाथ'ले दा गाबोन बयलार मासे जाहोगोन आं नोङो हांनानैहाय मोननिखायसो दिनै अफ्रि दैमारि दोंसे मेथाइ खनलाय दे गस्पेल मेथाइ खनदे फंबायमोन
मेथाइसो खननो थिनबायनो सावथालनि नामा सावथालनिखौ खनदो दे गसपेलनि सावथालनि गस्पेलखौ खनदो दे सावथालनि मेथाइ गस्पेलनि खननो थांगासिनो दं ब्रादार SK बड' ब्लग्सआ अब्ला खोनासंना लाग्रोदो मेथाइनि लारियानो जादों जाहैबाय सनन दारेद' सामांगेना बयहानख होनदों रजारि दुलुर मारा ब्रसि सुतम सिकिरि मरे गेल टिभि सहर दुबै दुबै होनदों इसोर बाबा द हिले द्रति जालारिया बेनाव खेदा होनदों सनो दारेद' सामांगेना बयहानख खोनादों दा ओमफ्राय इन्टारेस्टिं जागोन दे जाथ'बाय दे थारमाने लाइक नालाय गोलाव होलिया आं ससे खनल'था दे इसोर बाबा द हिले द्रति जालारिये बेनाव खेदा जाबाय दा मसमेना आसे बा गान मसमेना या बुंफिनदो रा ससे खालामफिनदो आं थोंसिलिखौ जाथ'नाय गैया माने फोथायखानाय नङा बिसोरो जायाखै सासे माने आदिबासिनिफ्रायनो सावथालि थायोब्ला एसे साबसिन जायो आरो सुपार जादोंनो अके थेंक इउ नै मोजां जादों जेला थाम्फै अरदों सावथालनि मा होनो थाम्फै अरनायखौ मिथिगौ सिखिरिखौ गेगेर खाना होनो थाम्फैया अरदों आरो ना थाम्फै नै जाबाय थाम्फैयानो बावहोदों मा उरावनिबो खननांगौ नामा दे दानि उरावनि दे उराव दे उरावथ' मा साद्रि होनोसै आं साद्रियाव दे माने टके मुके कहना होनदों सादी काराब कहना का लागी गुया हायरे हायरे सिलिम रे मोर जुनाल काहो ना जाबे होनदों आरोखि ना टके फावलाय लागोनलै मोजांथ' इखौ दे मोनसे ओरैबायदि दंबावो आरोखि नामो लेखाले आहे सिलिम तोरे मोर दिल में तोरे मोर दिल ले बैठा रे आरोखि नामो लेखाले आहे सिलिम तोरे मोर दिल बैठा रे ओ अमर जिल ओ अमर जोराली साहिया ओ अमर सिल में गोरिया फूले तोरे दिलो तो फूले कहाँ है सिला रुमाल की ना दिलो तो रुमाल कहाँ है सिला काजा ने का कुकुसी सिला जाबायदा बरियाले माने नामो लेखाले आहे सिलिम तोरे मोर दिल में होनदों आरोखि ना इन्टारेस्टिं दं आरो आं बिराद मोजां मोनो मैथो सोलोङाना नोङो माने खाथियावहाय एसे आदिबासिफोर दं नालाय गोदो गोरलैयावहाय एसे बिराद बान्द्रामिमोन आंबो ओरैहाय आदिबासि उरांफोरजों सावथालिफोरजों मोसाफायोमोन आरो हाबाफ्राव बिराद इन्टारेस्टिं मोनो आङो मोनसे खोथाखौ आं बुंनि नैबे ब्रादारनि बिसय माने ब्रादारा फ्रि मानसिना बयजोंबो मिलायो जाय फ्रि मानसि गुबुन मानसिजोंबो मिलायनो हायोना बिसोरसो गुबुन मानसिनि भाषाखौबो सोलोंनानै लानो हायो आरो हो नङा नैबे ब्रादारा फ्रि बयजोंबो मिलायग्रा बे हिसाबै बियो गुबुन जातिनि भाषाफोरखौबो नैबेबायदि गोरों आरोना येस थेंक इउ सै मेथाइ खननायनि थाखाय गोजोननाय थाबाय फंबायमोन अके गोजोननाय थाबाय ब्रादार अफ्रि आरो लोगो हमबावगोन थाबैनो फैखादों दामनाया खाथियाव जायखिया होमब्ला दोनथ'दिनि नामा लोगोफोर आधा घन्टा बारबाय नै ओमफ्राय 18 जन जायफ्रा दासिम नायगासिनो दं हामबायसै वान्स एगेन बैसागुनि गोजोननाय आरो पास्कानि गोजोननाय बयनिसिमबो बावहरबाय आरो जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबावबाय थागोन होननानै मिजिंथिबाय आंजों लोगोसे दङ नै SK बड' ब्लग्स ब्रादार बेनि चेनेलखौबो नोंथांमोना भिजिट खालामाखैब्ला एबा चेक खालामाखैब्ला चेक खालामहैनो हागोन SK बड' ब्लग्स दानो नायखा दे इन्टारेस्टिं ब्लग भिडिअस मोनगोन फ्राय ब्लग भिडिअस बानायो हिन्दु ना ख्रिस्टियान नोंसोर आदामोन अके धोरोमखौथ' मा होननाय जोंथ' धोरोमखौ जेबो साना जायखिया होमब्लाबो जोंनि धोरोमा जों ख्रिस्टियान आरो जों बयहाबो मानसिना मोनसे धोरोम थायोथ' जों माने खुनु माबा गैलाया बेनो माने मानसि हिसाबै धोरोमा नांगौ राइट माने वी रेसपेक्ट अल रिलिजन होननाय दं माने जों मोनफ्रोमबो रिलिजनखौ जों मान होयो आरोना जों रावखौबो सायख'आ बासिया जायखौ मोजां मोनदों रिलिजन हिसाबै सायख'नानै लादों मोनफ्रोमबो रिलिजना धोरोमा मोजांखौसो फोरोंखायो रावनिबो धोरोमा गाज्रिखौ फोरोङा स' नों जेखिया धोरोमाव थाया मानो नों धोरोमा जेरै फोरोंदों धोरोमा मा थिनदों बेबायदि थाबायलांब्लानो जोंनि जिउआव गोजोननायबो फैयो बयबो मानसियाबो मोजां आखल आखुआ अट'मेटिक सोमजिखाङो स' बे आं धोरोमनि बेलायाव नैबे खोथाखौ बुंनो सानो आरो लोगोफोर आदा अफ्रिया बुंदों फै अके फंबायमोन अके थांगोन आदा रनजिता नैलै बाजैया माबा होनहरबावबाय नै अनबाबो अनजाया माथो थाबैनो फैदो थाबैनो फैदो नोलै
बारहुंखा थारमाने दहाय गोसोम दा जै बार लांदुवार आयो थांलाय फैलाय जागोन इयो गिया खालिबाय दावनो इयो ओमफ्राय एसे सुम्लि गिदिर खाथियाव एसे जावजाव सिगिदुबलाय लाङोमोन आखाय दोननाय साइदआव गार सैमा ब्लादिनाबो देनाखैना दाबो आच्छा दे ओमफ्राय एसबि बड' ब्लग बुंदों दे थांदो आदा नङाबा दा बाजैजों बुजागोन थांनो थिनहरबाय नै सासे अनिल बसुमतारी आब्बा हाय माने अके दे हेल' जायखिया अनिल बसुमतारी बारा बुजियाखिसै आं माने लाइभखौ बेयावनो दोनथ'नो सानबायमोन लोगोफोर बिदाय लादलायथ'दिनि औ नै 40 मिनिट जाबायथ' अके देन वान्स एगेन थेंक इउ बेखिनियावनो फोजोबबाय बाय नेक्स्ट गाबोननि भिडिअखौ नेनानै थांदो आं दिनै हगारनो सानदोंमोन हास्लाबाखिसै एडिट खालामनो हास्लाबाखिसै स' गाबोन हायोब्ला फुङाव नङाब्ला बेलासियाव आं बांसिन बेलासियाव हगारो स' नेनानै थागोन आरो बे भिडिअखौबो नोंथांमोना अनसायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' बे समसिम बाय हामबायसै ब्रादार एसके बड' ब्लग्स आंजों बे लाइभआव थाफानायनि थाखाय इन्टारेक्सन खालामनायनि थाखाय इन्टारेस्टिं माखासे बाहागो लाफाबाय खाथियावलाथ' सानफ्रोमबो लाइभआव जिरायफालायनो मोनगौ औ नङा एसे गोजान ना गैयाब्लाबो 15 किल'मिटारसो जागोनदां औ दे जेखियानो हामबायसै बयनिसिमबो वान्स एगेन हापि बैसागु बोसोर गोदाननि खुलुमबाय आरो ख्रिस्टानफोरनि थाखाय पास्कानि गोजोननाय बयनोबो बावहरबाय बाय जाबाय दा